đi welcome back to Kamu denger di mana? Dek, kamu denger di mana? my RJ Dewanan YouTube channel. To लोगोफोर दिनै आङो महामायाव थांनो नागिरदों बग्रिबारियाव. To लोगोफोर थांफानाय जों to उत्सव जाबाय नामा? नोंथांमोननो महामायाजों लोगोसे स्नान घाटखौबो देखायगोन. नायलांबाय था. के मुख्य समाचार यहीं पे खत्म करते हैं ये आता बाय बाय गुड बाय थैंक यू घोड़ा गाड़ी चुक ओह या फाइनली हम पहुंच गए अभी ये तो कोई ना बस ट्रेलर था अभी तो पिक्चर शुरू होने वाला है ये मारना क्यों ए हो नोंसै आलु टाइट हो गया बाबा जो खालाम बाइक दोननो मादों बयबो लेंदों बाइक दोननो होनदोंब्रा नोङो बाहाय सफैखो जोङो महामाया मन्दिराव आच्छा तो दोस्तों दिनैनि भिडिअ एसे आलागि किसमखा जागोन फुख्रियाव यो थाबाय या आं नुसोफैबाय खुलुमनानै सुवाथिङा खुलुम मोजां खुलुम ओंखारजाबायब्रा बिसिम ओंखारजायो नुबाय दाना महामाया माबायदि ए कृष्णाखौ लाबोफादों दिनै कृष्णाखौ लाबोफादों नै शान्ति ओम शान्ति जों मादैनाव नै प्रसाद लानो फैबाय प्रसाद गारिखौबो हमनो मोनबाय मा होखो बेसेबां लागोन मादै बियो गासै हो 150 कत जाखो टाइमालाय 12:20 बिद्लाजोबसै भगबानाव ले गोमागोनलै बाबु या भगवान का दर्शन खालामसै एसे बे बारा सिङाव थाबायलां दे थाबायलांगोन दे माबा बिगोन भगबानाव फुजा होनो फैदों माबा बिगोन जेबो बिया थैयो रास्टिप रिसिप्ट दानांगौ रिसिप्ट बिरा लाइनानो मासिल' जाखो हौवाफोरना खम सावो बावनो सावनो गाबावनो गालांनांगौ सावनानै सावदो लानांगौ दा
बेयावनो सावनानै गालांनांगौ हाबाबो जाबावदोंसो माथो जों गोजौआव थांसै नै दायो क्या देखा जाएगा ऊपर क्या क्या है रे बाबा नायसै गोजौआव मा मा दं मन्दिरबो दं लोगोफ्रा नै जोंना बापरे जय बजरंगबली मन्दिरा बेमोन आयै खुलिबाय खनसिन सफैबाय नै सोर मन्दिर दंबावो बाव फैबावसै दा दुर्गा मा जोबनायाव नै महादेव बाबा आफा शिब नाव सफैबाय आयौ मा खालामफैदों एसेबाव मा फुजा होफैखो माबा बोर बिनो नागिरदों दै बिलाइसो mau đang bơ lịch khởi vậy ơi có sao rồi đây đi सोरनो मा हरनो गोसो नै बायलाबायना हैजोबदो बावनो दंजोबथारो गासिबो आये नाम गोनां नामा नाम गोनां दोस्तों जोंना पूजाया खत्म हो गया अभी डाउन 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 गाहायाव थांसै मा होनो नोंथांमोना जोबोर मोजां महामायाव सफैनानै गोबावनि उनाव सफैलायबाय आरोना भगबानाव जे फुजा होबाय मा बिखो भगबानाव साख्रि बिबाय भगबाना मा हरो नायसै जेबो बियाखै जेब्रा माबा गावसोल' मा जायगायाव फैदों नों नै लाया सिखलनिमोन लान्जायमोन नों ओइ नुबाय नामा बा बजरंगबली मोख्रा गोजा फुरा मोख्रा जेरावबो होसो हागोनब्रा बे दा र' मन्नतें पूरी होगी महामायाथ' जाबाय नायखांबाय गासिबो नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ ओमफ्राय जों दा स्नान घाटआव थांसै नायलांबाय थादो नोंथांमोना एसे देखायहैबावगोन
मा खालामदों नोंथाङा बाव Terus bawa dia. बायनोथ' आखाया ओरैनो टेस्ट नायबाय ओमफ्राय फट' खेबजाबाय ए गोदान लाबाय Suatu takkan. बियो Oh. बुरो दाउ सिखाव बायदिसो नुबाय नामाथाय ससमा गोदान लादोंमोन आङो माबायदि नुमारदों लोगोफोर Hero heavy. दे होनलाय नोङो माबायदि नुदों Heavy. हिर' थै गोरान हिर' आलम नुबावदों बुरो माथो मेलेयानो फिसासो आयु ससमायावल' हाबखायो मा हेड बे हेड हमनायनायनि मोनगोन ना मोना माखौ लानो सोरनो माखौ नांगौ होनखादोसो हैसां नैबेखौ सासे मानसिनो हैगोन आं itu dia nih boring जाबाय आं बिसोरखौ गान दामसै एसे दाबो फैया बेयावनो बेसेबां जाखो टाइमालाय 3टा जाखानोसै माथो 2:40 रायलाय माथो सफैगारबाय नै सफैबाय गारिखौ माहाय दोनदों दाना खालामबाय सोर गोदान स्नानगाराव नैबे बिथाङा गोदाननो होमबा नों दा एक्सपिरियेन्सखौ दा शेयार खालामदो दा एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामबानो जाबाय दामराफोरनि गारि दोननाय स्टाइला नायलाय थ' लोगोफोर हम पहुंच गया अभी नायलांबाय थादो नोंथांमोना स्नानघाटनि नजारा কি চাই আছে তাত মাত্র 200 माबासो गिम्बलसो लागोन आंहा डाइरेक्ट गिम्बल बिदिखौ लाया गिम्बलसो लागोन डाइरेक्ट अखादाव गैया ओमफ्राय गिम्बल तो लोगोफोर आमी आजि सफैबाय पहुंच गया अभी देखो ओइ नों माहाय दङ हो सिनेकआव दङ मा सिनेक बेलाय हिर' नायदो मा नायनो गोसो नायदो दाना नुबाय मा दं जग्य होयो बेहाय मन्दिर दंजोबो बे सिङाव गासिबो सिमेन्टजों बानायनाय बियो फाख्रि बिफां सिमेन्टजोंनो बानायनाय लख्रा मोसा मोनसे मोख्रा देखायनां नोंसिनो महात्मा गान्धीनि तीन बंदर महात्मा गांधी का 3 बंदर बुरा नहीं बोलूँगा बुरा नहीं देखूँगा बुरा नहीं सुनूँगा गाज्रि बुङा गाज्रि नाया गाज्रि खोनासङा अंदर मंदिर दङ हनुमान ओ ये हनुमान मंदिर दङ सिङाव गासिबो खुलुमहैसै फै बेयाव मन्दिराव हांगोननि जिराफ ओमफ्राय नायलाजोबसै फट' खेबजानोसै नायलाजोबसै मन्दिराव हाबहैग्रोनिथ' माँ विष्णु महेश्वर आजा इधर आजा मंदिरा
नैबे आया आं हेलमेटखौ मानो लाबोफाखै हेलमेटखौ लाना फैफ्लांदों आरे थाल गैया माइरबो आं हेलमेटखौ लाना फैफ्लांदों आं दासो आन्दाज मोनदों ब्लग खालामगासिनो दं माइरबो ओरै खालामजोब्बाय ओमफ्राय हेलमेटआ खर'आव दं दासो आन्दाज मोनदां फैदो खुलुमहैसै फैदो खिन्थु बाव सिङाव मन्दिर दं हाबैनि खुलुमनानै फैसै एसे मा जाखो आइस मा नोवा बिदिबो लिरना गालाङो आरोखि ओमफ्राय बैखौ नाय बै नामा बै नामा नाय जनालि नाव दं दा नावआव मन्दिर दं नै ओमफ्राय ए सरि जिबौनि उदैयाव दं जों दा स्नेक थौ गिदिं नामा नोंलाय खोमसिखाय भगबानसो थायो नामा भगबान थानायाव जेबो नुयोना भगबान खुलुमदो आंग्राया खुलुमबाय मोजां खुलुम हनुमान जिबौ बेयावबो मन्दिर गासिबो मन्दिर नाव बै हांसो बे बिदिनो माबा हाजो मोख्रा दङ जेरावबो ओमफ्राय बे बिफां सिमेन्टनि गोजा जिराफ लख्रा ओमफ्राय गान्धीजिनि तीन बन्दर माने सिमेन्टजों बानायनाय गान्दाबो दं बेयाव गान्दाखौ नुखांबाय नोंथांमोना ओमफ्राय नै अरिजिनाल जोंना लोगोआ दस्ट लक खासेव दं नैबाव ओमफ्राय नैबाव मैदेरबो दंमोन कासेव बेबो माबासो मन्दिरसो नांनो नागिरो माथो तो बेनो स्नानघाट भालु मुफुर जों दा फट' लानोसै नैबे बिथांमोन दामब्राफोरजों फट' लाफानोसै दामब्राफोरजों सिनेमायाथ' जोबसिगोन दाना मोनसे खामानिखौ नोंसोर मावनानै थांनांसिगोन साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो थ' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आरजे देबानन्द बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेल आइकनखौबो थुना हो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर खुलुमबाय गोजोनथोंसै आयु जाबाय